Hello friends, Bodo channel of Constable. Dayi nongthamona naigasino ngo Bodo Job Info official YouTube channel law. Latest update Assam Police godan vacancy AVUB Constable SL level law plus Assam Forest Battalion law are legacy guard law are grade 1 are godan SSC Constable MTS admit card download process. Da benisa gobangtar comments खालामदों gobangtar video खालामनानै comments फैदोंमोन जे आदा नांगौ होननानै दा finally नोंथांमोननो लाबोबाय आरो बे टाइमा जाबाय नोंथांमोननि practice नि टाइम मानोना नभेम्बर दान फैगासिनो गोदान vacancies in Assam state आव दा जियानो जा जों थांनि official website आव दा जोङो फर्स्ट आपडेटखौ नायोब्ला बेनो जाबाय आसाम पुलिसनि जिनेखि दाखालिसो कनस्टेबल लेभेलाव एबा गुबुन गुबुन पोस्टआव पास जादोंमोन नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारा बेनो जाबाय नभेम्बराव मोनगोन ओरैनोथ' गासैबो लानानै 35,000 भेकेन्सि दङमोन बेनो जाबाय आसामनि साख्रि एडिआरटिखौ लाफानानै बा गुबुन गुबुन मेडिकेल जिटि पिजिटिखौ लानानै दा बेखौहाय 14 नभेम्बराव एपइन्टमेन्ट लेटारखौ राननायनि खोथा नाथाय बिनि सिगां आसाम पुलिसा मोननाय चान्स दं बादि होनना खोनादों दा जियानो जा मोजांनि बाथ्रा जुदि आसाम पुलिसा 6,000 पोस्टआ दङ नालाय जुदि मोनबाथ' जोबोर मोजां आरो बे जोबनाय लोगो लोगोनो बेनो जाबाय कनस्टेबलाव एभियुबि एसएल लेभेलाव गोदान पोस्टआ फैसिगोन प्रेक्टिस खालामबाय था बेखौहाय फोसावखाबाय जे नभेम्बर दाननि सेकेन्ड सप्तायाव नोंथांमोना एबा 15 नि उनावहाय नोंथांमोननि गोदान पोस्टआ फैसिगोन गेब्लाबो अलमोस्ट 5,000 नि खाथियाव पोस्टआ चान्सआ दङ दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था थाबनो बिनि फिजिकेल टेस्टआ जागोन बे जाबाय जानुवारियाव जानाय चान्सआ दङ बिनिफ्राय एप्रिलाव इलेक्सन दङ आसाम एसेम्बलि अब्ला जोङो फेब्रुवारियावनो बिनि साख्रिखौ मोनहैगोन बेनो जाबाय 2026 आव आसाम पुलिस हिसाबै दा बेखायनो फंबायमोना जि 10 पास खालामना दङ एबा एचएस पास खालामना दङ जुदि 10 पास बाथाय नोङो एबि आव मोनगोन आरो लोगोसे जुदि नोंथाङा 12 पास जाबाथाय एबि आरो लोगोसे इउबि पोस्टआवबो मोनगोन आरो अके देन डिग्री पासआ गासैबो पोस्टआवनो एसआइखौ लाफानानै एलिजिबल जागोन बेखायनो जुदि बैसोआ 18 निफ्राय जुदि 30 इयार्ससिम दङबा नोंथांमोना कनस्टेबलाव साख्रि मोनगोन एसआइ आव 31 सिम मोनो दानिया दा मोजां प्रेक्टिस खालामबाय थाखादो थाबैनो अफिसियेल नटिसआ रिलिज जासिगोन जेब्लानो दाखालिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ होयो अब्ला लोगो लोगोनो आसाम पुलिसाव गोदान पोस्टआ रिलिज जासिगोन दा आरोबाव ग्रेड 4 आ फैनो हागौ आसाम पुलिसाव फिन कनसेप्टआव नोंथांमोनाबो क्लास 8 पासफोराबो प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोननि फरायनायखौ जाहाथे एग्जाम एबा इन्टारभिउखौ पास खालामनो हायो नाथाय फिजिकेल टेस्ट पास जाग्रोगोन एभियुबि आव आरो नोंथांमोननि टारगेटआ बेनो जाबाय 33 आरो 34 आ इउबि लेभेलाव एन्ड 54 आ एकदम एबि लेभेलाव टारगेट खालामथार होमबासो काट अफ फैनाय चान्सआ दानिया दंसै मानोना गोबांथार प्रेक्टिस खालामबाय नालाय बेखायनो हाई काट अफ थांगासिनो दङ दा बेखिनि आसाम पुलिसनि आपडेटखौ लाग्रोदो बिनि क्राइटेरिया डिटेल्सखौनो नोंथांमोना मिन्थिखागौ अब्लाबो नेक्स्टआव जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन बेसेबां नाम्बारनि काट अफ एबा बेसेबां एक्सट्रा नाम्बार मोनगोन बेसेबां मार्क्सजों बेसेबां मोनगोन बिनि सायाव डिटेल्सआ फैजोबगोन एबा डिप्ल'मा दंना गैया बेनि सायाव गासैबो गुवारै फैगोन जेब्ला नटिसआ रिलिज खालामो दानिया जों थांसै कनस्टेबल बेनो जाबाय एसएससि प्लास दायो एक्सुवेलि थालांदों बेनो जाबाय आसाम फरेस्ट दा आसाम फरेस्टआव पोस्टआ फैगोन आसाम फरेस्टआव दङ आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्सआवबो दङ 10 पास खालामनो हायो सिम्पल 10 पास जानो हागोन एन्ड फरेस्ट गार्डआव एचएस पास खालामथारनांगोन एन्ड ग्रेड 1 आव डिग्री पास खालामनांगोन आसाम फरेस्टआव पोस्टआ फैगोन नाथाय बिनिया आसाम फरेस्टआ फार्स्टआवनो बेनो जाबाय एग्जाम जाग्रोगोन बायदि बे जाहैबाय ग्रेड 1 लेभेलाव एन्ड बेनिफ्राय जिनेखि हमना ला जोंहा दङमोन कनस्टेबला फिजिकेल टेस्ट जागोन एग्जाम जाग्रोनाय नङा दाखालि बिटिसिना एग्जाम जाग्रोदोंमोन नाथाय आसामना डाइरेक्ट फिजिकेल टेस्ट जाग्रोयो बेनिफ्रायसो एग्जाम प्रसेस खालामगोन दा बे जाबाय नोंथांमोननि थाखाय एडभान्स आपडेट एन्ड नेक्स्टआव जों थांसै दायो एसडि कनस्टेबल एन्ड एमटिएस आव दा जों फैबाय एसएससि पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन आरो रेजिस्टाराव गोदानै खालामनो हायो लगइन खालामनो हायो आरो लोगोसे रेजिस्टार खालामनो हायो आरो बेनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे एमटिएस नि एडमिट कार्ड नायनोबा नोंथांमोना मा खालामनांगौ जों फैनांगोन नैबे एडमिटआ बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो दासिम एमटिएस नि एडमिटआ फैथ'वाखै दे जेब्लानो फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दा जानो हागौ नभेम्बराव नोंथांमोननि एग्जाम कन्डाक्ट खालामनानै सेकेन्ड सप्तायाव एडमिट मोननो हागौ आरो दायो बुस्थुआ प्रसेसआव दङ जानांगौ जायनि जाउनाव दासिमबो आपडेटआनो फैयाखै एमटिएस आरो हाबलदार पोस्टआव दाखालिसो एप्लाइ जानायफोरा आरो बे जोबनाय लोगो लोगो गोदान पोस्ट फैसिगोनलाय दा बे गोदान पोस्टआ माब्ला फैगोन जों केलेन्डारखौ नायनो हायो आङो डाउनलड खालामखानाय दङ नोंथांमोनाबो डाउनलड खालामबानो जाबाय मोनसे एसएससि निफ्राय केलेन्डार होग्रोयो नालाय
दा SSC होनोब्ला जोंनि बर'फोरा बांसिन जुदि कनस्टेबल आरो MTS खौहाय माने खबर लायो दा बेखायनो जों डाइरेक्ट कनस्टेबलखौ नायग्रोनोसै जुदियाव दा बे जाबाय नै अक्ट'बरावनो बेनि अफिसियेल नटिस ओंखारनो गोनां आरो नभेम्बराव एग्जाम जानो गोनां नैबे अक्ट'बर लास्ट दिनहाय ओंखारनानै लोगो लोगो एप्लाइ जागोन आरो एग्जामा जोंनिया जानुवारि फेब्रुवारि 2026 आव एग्जाम खन्ना खालामगोन मानोना खालामथारगोन 100% इलेक्सना मार्च एप्रिलाव दङ नालाय आसाम स्टेटआव दा बेखायनो एग्जामा माने 100% जागोन आरो बे एग्जामा अनलाइन जायो आरो बेयाव 10 पास खालामबानो जुदि कनस्टेबलाव हागोन जेबो पार्सेन्ट नाङा जुदि NCC दङबा चान्सआ मोजां आरो 30,000 प्लास पस्टआ फैनाय चान्सआ दङ गैयाबाबो उनाव बारायनानै 50,000 खाथियाव क्रस खालामगोन दा बेखायनो एग्जाम जाग्रोगोन मोजां फरायखादो अनलाइन एग्जाम होनांगोन आरो बेवहाय जोङो एक्चुअलि बर'जों लिरनो मोना नाथाय माखासेया गावसिनि रिजनेल लेंगुवेजजों लिरनो मोनो दा बेयावनो जोंनि बर'फ्रा एसे माने डाउन जाना दङ आरो दा बेखौ जेब्लासिम बर'आ सेन्ट्रेल लेभेलाव लिरनो मोनो अब्ला मोजां जागोन 18 इयार्स बेनिफ्राय जागायनाया 30 इयार्ससिम मोननाय नङा दे 28 इयार्ससिमल' मोनगोन जुदि कनस्टेबलाव अके दा बेखिनियानो आरो MTS नि गोदान खबर फैयोबा नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन